सैख'जोबनाय जागोन संख्रि बानलु नांखाजोबनाय जागोन मोसागोन ना आंबो चिरांनिखौ आयै लाइसुमैजों आयै फुजिया नैबाव आगाद होदों दा बिखायाव आगाद होलांबाय फुजिया आलु होजोबसै र' दानिया जों एसे रेस्ट गोजोन जिरायनानै नायसैलाय खुंगुरि गार' कालचार ग्रुप बिथांमोननि मोसानायखौ नायखांनाय लोगो लोगो जोंहा सासे एसे हेन्डसाम फैलालै फैला अबसे बेनिफ्राय साबसिन हेन्डसाम आंसो फिसालाबाबो बिमायनि फिसाजो गोसोग्रासो दा बिथांमोननि मोसानायनि उनावनो लोगो लोगो फैला बिथांमोन फैलायगोन बिदिनो समायना रमायना सैख' सैलाबनायफोर फैलायगोन